barang cana. Barang cana laba khezu laba narikol laba grain mota bonbori. Apa na to? नोंसोरखौ नुनो नागिरा माथो एसे उनाव थाबासो नुयो नोंसोर गाहाय नालाय नै हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नै राजामोनजों नोंथांमोना नायलांफाबाय थादो गगामुगाव दंफैयोलाय लोगोफोर नै बेरायनो फैलायबाय राजामोननाव नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो नै सैमाया फैफालायदों आरो फागासिङा फैदों हाय होन दे सानैबो आंनि मुङा मुस्रिफुनान मुसाहारि ओमफ्राय नोंना आंनि मुङा जायख्लं बसुमतारि बै मानसिखौ साफायबा होनना साफायगोन र' फोरों जागोनसै आं गबाय आजामनि स्कुलाव फैलायबाय गराय नागिरनो फैदों गरायखौनो नुथ'वाखै दिनै फैयाखै खोमा फैयाखैलै मैया जामाया थायो सिख्लाफोरा नै दुगैदों सिख्लाफोरा साइसथार दुगैदों मालाय गामसा गाननानै Ada muda muda na. Roda hasne na kuda. Salah, guys, kalau mau tanya, dia. Malah dugile ni. Lazi baina toh sa. Ayo cimbirain sih. Bukti kucing bercinta. Goren fiyakay din eh. Goren fiyakay. Mari alasing berang fideng ba. Mari alasing berang fideng. Zini sekolawan. Zini sekolah. Ura pilih. Ura kamnya. Ura ni kabun gitu. Kui barang gua. Macam ni. Karena lebih tu barang gua. Kabar. Hei hama. Hang lah boleh. Ang habna haya le, ang habna haya. Nang abu Maria haya na. Ayo, mani kibilai goran kinama. Ada boleh dulu tak boleh. Goran ya. Tadi, mama kain lagi deh. Mama kain lagi deh. Madai, mau meramah, nomor guys. Mau meramah, nomor. Tadi itu sigang sa. Tahu. Oh, tangke. Ini sama mana? Sekolah berat safar na logofer yang beran pilih baik full dong juga raja menabe आंजों जि लोगो जाबाय आरोना जि मबाइलाव नुजानो लुगैनानै आंजों लोगो जाबाय थाबाय आरोना राजा मोना नोंसोर स्कुलखौ लोगो मोनबायनो थाब थांग्रोखो सोरना बिबार हैनो नागिरदों नोंसोरलाय Prodinau. साफायाखै न' Gitu sama. दे थाब
बेरायखांबाय आजामनि स्कुलाव दायो थांफिनसै आजामनाव खुसेंग्रा गुदुं बेरायखांबाय लोगोफोर जोंहा नै दसे रिल्सबो खालामबाय ओमफ्राय बेरायबायबो आरोना फट'बो लाबाय थांफिननोसै दायो थाबायबाय नै Ủa thằng này đừng nोंसानि आलुबारियाव आलुआ बुरजाथार नामा नोंसिना थ'दो होमबालाय नायनोसै है हामा बाबारथ' दा साया गुसु जागोन थ'दो आलुबारियाव रायलायगोन दा आलुबारियाव रायलायगोन दैबो बारलायनांगौ दै बारनांगौ होननानै दासो गुसुथारना मोजां थाबाय लंपेन्टआ बोखो आयदा गुसुथार Gelikan hablanglagin lamen ya mau alfan tiak mate alfan tiak kasbe kasbe alwa bai biradum nantai pera आंलाय बोरै हाबलांनांगौ आं हाबलांलालै ओंखायनो नाहरनोसै होबाय सैमाया हाखुरदों बेयाव मा खालामदों बेयाव थांनांला नोंसानिया अबे नोंसानिया बे नङा ए थ' होनबा बिथिं नायनोसै आलुबारियाव मोनफैबाय लोगोफोर आजामनि आलुबारियाव थाङो फैदो थांनांला फैदो हेलौ गाइस जोंहा आलुबारियाव मोनफैबाय दाना जोंहा बिराद गोथाव मेथाइबो मोनजाबाय बोराय फाग्ला नुबाय थांसै फाग्लाबारिबो नुबाय बोराय फाग्लाया ओरैनो हो फै होमबालाय खारबाय खोनाया आगोन ना बोराय खारबाय होननाया नोङो नायनाया माबालैयो बैयो मा बिफां दं थ'दो आनैया फन हरबाय आयौ फाग्ला नै दावरावखा सासेया ओरैनो थायो सासेया ओरैनो थायो आं गेजेराव नै बोराय फाग्ला नुदों बोराय फाग्ला नुदों जोंहा देरबाय जोंहा